बोरफोरखौ लानानै जोङो थांनाय सुक्रुबार मोनानिफ्रायनो जों नायदों मानो पौला नैबे पवित्र आत्मानि बोरदानफोरखौहाय करन्थि मण्डलीनो लिरहरदोंमोन जेब्ला पौला बे लाइजामखौ हरदोंमोन करिन्थ सिटिनि अबस्था माबायदिमोन करन्थि मण्डलीया माबायदि अबस्थायाव फसंजादोंमोन बे मण्डलीनि मानसिफ्रा माबायदि चेलेन्जेस फेस जानो गोनां जादोंमोन जों बेफोरखौ नायनाय जादों जों नायनाय जादों पवित्र आत्माया सोर बिनि मावनाया मा आरो मा गिफ्ट्सखौ बाइबेलाव मेनसन खालामदों जों बेफोरखौ नायनाय जादों टोटल 21 ता पवित्र आत्मानि बोरफोरखौ जों नायदों पवित्र आत्मानि गिफ्ट्सखौ जों नायदों गोबां समाव जों पवित्र आत्मानि गिफ्ट्सखौ माखासेखौल' सानो किन्तु गोबां हिडन गिफ्ट्सफोर जायखौ जों सानफेराखै बेफोरखौबो जों नुनानै आं सानदों जोंनि फोथायगिरिफ्रा जिबनाव रंजानाय मोनदों आं बेखौनो बुंबाय थादोंमोन जे जों साफ्रोमहाबो मबेबा नङा मबेबा पवित्र आत्मानि गिफ्ट्सखौ जों मोननानै दं बेखायसो जोङो फोरबोखौ सेवा खालामनो हादों दिनै सानजौफुनि समाव बे पवित्र आत्मानि गिफ्ट्सफोरनि मोनसे गिफ्ट्सखौ जोङो नायनो सानदों गोबां गिफ्ट्स दङ बेनि गेजेराव जोङो मोनसे इम्परटेन्ट गिफ्ट जाय गिफ्ट्सखौ जों फोथायगिरिफ्रा इसोरनिफ्राय बिनानै लानांगौ जायनि गेजेरजों जोंनि मण्डलीया ग्रथ जागोन जायनि गेजेरजों जोङो मिशनारि दैथायहरनो हागोन जायनि गेजेरजों जोंनि जिबनाव इसोरनि आशीर्बादआ फैगोन जायनि गेजेरजों जोंनि नखराव इसोरनि आशीर्बादआ फैगोन नैबे बिषयखौ बे आत्मानि बोरदानखौ जों नायनि दिनै सानजौफुनि दिनाव जोङो गिफ्ट्स अफ गिविं फोरबोनो होनायनि गिफ्ट गोबां समाव जोङो गिफ्ट अफ गिविं फोरबोनो होनायनि जे पवित्र आत्मानि गिफ्ट जों बेखौहाय सानफेरा गोबां समाव जोङो गुबुन गुबुन गिफ्ट्सफोरखौ जों स्ट्रेस होयो जोङो हिलिंखौ जों स्ट्रेस होनानै खोथा बुंबाय थायो मिरेकेलखौ जों स्ट्रेस होनानै खोथा बुङो किन्तु गिफ्ट अफ गिविं फोरबोनो होनायाबो जे पवित्र आत्मानि मोनसे गिफ्ट पवित्र आत्मानि मोनसे बोरदान बेखौ जोङो साननानै नाया दिनैनि दिनाव जोङो फोरबोनो होनायाबो जे पवित्र आत्मानि गिफ्ट बे पवित्र आत्मानि गिफ्ट अफ गिविं बे गिविंनि आत्माखौ लानानै ख्रिस्टियान जिउ खांनो नांगौ आरो इसोरनि हाबानि थाखाय आवगायनांगौ जों बेखौ दिनै नायगोन जोङो बाइबेल सारिखौ फरायनानै लानि बिनि उनाव प्रार्थना खालामनानै जों आवगायलांनि जोङो थोनर जानायनि 20 अध्याय 35 आव बेबायदि लिरदों नाजावनायनिख्रुइ दान होनायाव बोर दंसिनो जोङो नायबाय थादोंमोन गासै करन्थियानि 12 अध्यायनि जि बिषयफोर सयनिफ्राय जेब्ला जों नायनाङो नुनो मोनो बेनिखायनो इसोरा दया खालामनानै जोंनो रमिय 12 अध्याय 6निफ्राय जोङो नायलांनि बेनिखायनो इसोरा दया खालामनानै जोंनो गुबुन गुबुन बोरफोरखौ जेरै होबाय बेबायदिनो जोङो मावनो नांगौ जोंनो होनाय बोरा इसोरनि गाहाम रादाबखौ खोथा बायनायनिब्ला जोंहा जेसे फोथायनाय दं एसे खोथा बायनांगौ बोरा दाव दाव खालामनायनिब्ला दाव दाव खालामनांगौ फोरोंनायनिब्ला जोङो फोरोंनांगौ गोसो दुंखां होनायनिब्ला दुंखां होनांगौ सोरबाया सोरजोंबा रानज्लायनायनिब्ला बियो गोसो खुसि रानज्लायथों इंराजियाव बेखौ बुंदों if it is giving then give generously सोरबाया एखेर मोनदोंब्ला बियो गोसो होनानै मावथों
सोरबाया गुबुनखौ अननाय दिन्थिदोंब्ला बियो रंजा खुसियै अनथों। बे इसोरनि बायख'खौ बुजिनो फै जों इसोरनाव प्रार्थना खालामो। गोजौ सोरगोआव थानाय इसोर जिउआ आफा, नोङो महिमा गोनां इसोर, नोङो अब्राहाम इसाक जाकबनि इसोर, नोङो फिरि मानिनि इसोर। बे समाव आफा आं नों गोथां इसोरनि खाथियाव फैदों। नोंनि पबित्र आत्माजों नों आंखौ दैदेन, नोङो आंखौ सुफुंनानै नों खोथा बुं। बेयाव जिरायनानै थानाय नोंनि फिसाफ्रा नोंनि रावखौ नोंनिफ्राय खोनानो मोनदों। नोंनि जिउजों नों रायलाय आफा। दिनै सानजौफुनि गेजेराव नोङो जोंनो मा आशीर्बाद लाबोनो इच्छा दङ? जोंनो बे मोनसे स्पेशल टपिकखौ बुजिनो नोङो जोंनो आशीर्बाद खालाम आफा। जाहाथे जोङो नोंनो होग्रा जानानै जिबनाव बांलांनाय बायदि, आशीर्बादजों उसिफावनाय बायदि इसोर आफा दिनैनि दिनाव बे पेन्डेलनि सारिउफाले नोंनि सोरगोनि दुतफोरजों बेंखननानै नोंनि फिसाफोरनो गोगो गोसो होनानै खेन्थनाय बानाय गोसोफोरखौ गोजान खालामनानै नोंनि रावखौ बुजिनो होदो आफा। बे गुसुं आरज इसोरनि मुङै आमेन। गिफ्ट अफ गिविं, दान होनाय एबा प्रभुनो होनाया ख्रिस्टियान जिउ खांनायनि मोनसे गोनांथार बाहागो। गोबां गोनां बाहागोफोर बाइबेलाव दङ। दहाय फुंनि सेसनाव जोङो जिसु ख्रिस्टनि गेदेर बिथोन इभान्जेलिज्म, गिफ्ट अफ इभान्जेलिज्म, प्रसार होनायनि जे गिफ्ट, बे गिफ्टनि सोमोन्दै जों नायदोंमोन। दा जोङो नायगोन गिफ्ट अफ गिविं, होनायनि गिफ्ट, होनायनि पवित्र आत्मानि बोरदान। जेब्लासो जोंनियाव पवित्र आत्मानि बोरदान, होनायनि बोरदाना थागोन, अब्लासो मानसिया इसोरनो आरो गुबुननोबो रंजा खुसियै जों होनो हायो। होनाया जोंहा बेसेबां दं बेजों खोथा गैया। गैया गैयै बायदि होनो हायो, थानाया थानाय बायदि होनो हायो। आन्थाय बाथ्रा बेसो नोंथाङा बे पवित्र आत्मानि गिफ्टआ दंना गैया। जेब्लासो नोंथाङा पवित्र आत्मानि होनायनि जि गिफ्ट, बे बोरदाना थायोब्ला गैयिनिफ्रायबो जोङो होनो सोलोङो। बेखायनो जोङो रावबो होनायखौ नेग्लेक्ट खालामनो एबा नंबां जाबां जों साननो नाङा। मोनसे मेथाइ दङ दाना, दान होनायखौ नंबां जाबां दासान, दासान नों दान होनायखौ नंबां जाबां। इसोरनो होनाया बियो इसोरखौ अननायनि मोनसे नेरसोन। जों जे इसोरखौ अननो, बेखौ माजों प्रकाश खालामनो हायोनो ख्रिस्टियानफ्रा? इसोरनो होनायजों। इसोरनो होनायजों जों जे प्रभुखौ अननो, बेखौ जों प्रकाश खालामनो हायो। जाकबआ बेखायनो बुंदों गले गले, जोंहा फोथायनाय दं होनब्ला जाथारा, बियो मावनायजों नुजाथारनांगौ। जों फोथायनाय दं, आं बिराद फोथायसुला जाथारबाय, आं धार्मिक जाबाय, आं आत्मिकआ बिराद गिदिर जाबाय, आं रिभाइभ जाबाय होननानै बुङोब्ला, बे रिभाइभ जानाया, बे जागरण जानाया, बे जिउ सिरि मोननाया मावनायजों नुजानांगोन। नङाब्ला जोंहा जेबो मिनिं थानाय नङा। जों जे फोथायनायाव गोगोम जाबाय होननानै बुङोब्ला, आत्मिकआव ग्रथ जाबाय होनबाय सानोब्ला जोङो बेखौ मावनायजों नुजानांगोन। नङाब्ला बियो मा जागोन? खावां दामनानै गोमनाय बायदिल' जायोनो। मावनायजों रिफ्लेक्ट जानो नांगौ। जाय इसोरा जोंखौ अनबाय, बे इसोरखौ जोङो अननो सोलोंनो नांगौ। जायहा इसोरखौ अनो, बे इसोरनो होनो गोसो जायो। नाथाय जायहा अना, बे इसोरनो होनो गोब्राब मोनो। आं रिपिट खालामनि, जायहा इसोरखौ अनो, गमामायै अनो, बे मानसिया इसोरनो होनो सोलोङो। जायहा इसोरखौ अना, बे मानसिया इसोरनो होनो गोब्राब मोनो। दिनैसिमबो जोंनि गिर्जाफ्राव मानो 10 थाखा 20 थाखा दान होबावो? गैथाराब्ला बेलेग खोथा।
दिनैनि जुगाव 10 थाखाया जेबो भेलु गैले भेलु गैयै दानखौ जों इसोरनो होनो नाङा गैथाराब्ला जानो गैयाब्ला बेलेग खोथा जों दखानाव थाङोब्ला 10 थाखाजों रावबो थांले 100 थाखाजोंबो थांनो हाबावले दिनै खिन्थु जों गिर्जायाव इसोरनो मुल्य गैयै दानखौ जों लाबोयो मुल्य गैयै दानखौ जोङो 10 थाखा 20 थाखा दिनैसिमबो होबावो जों बे मेन्टेलिटिखौ सोलायनांसिगौ इसोरनि आशीर्बादखौ जों मोननांगौब्ला प्रथमाव जों होनो सोलोंनो नांगोन गिव एन्ड इट शेल बी गिवन हो अब्ला नोंसोरनो होफिननाय जागोन इसोरनि अंकआ एसे बेलेग जोंनोब्ला जेब्ला सोरबा जोंनो होयो जों मोननो आरो बे मोननायखाय जों आशीर्बाद मोनदों सानो इसोरनि अंकआ बेबायदि नङा जोंनि मेथामेटिक्सआब्ला 1 + 1 2 जायो किन्तु इसोरनि अंकआ बेलेग इसोरा बुंदों जेब्ला नोङो होगोन अब्ला नोङो आशीर्बाद मोनोनो थिनहरजानाय बिसोरहाय फरायदोंमोन दा नाजावनायनिख्रुइ दान होनायाव बोर दङ जेब्ला जोङो फोरबोनो होबाय थारमाने नों बोर मोनबायनो जों जेब्ला नाजावोल' अब्ला जों बोर मोनानो जों इसोरनाव बियोल' माब्ला जोंलाय फोरबोनो होबावनो बेखायनो जोङो इसोरनिफ्राय आशीर्बादखौ नांगौ रोखोमै मोननो हाया जों गोबां इसोरनाव बियो इसोरा जोंनि बिनायखौ खोनासङा जों इसोरनाव गोबां खुद्रियो इसोरा खोमा एरथेनानै थायो खारना बेनो जोङो गमामायै इसोरखौ अननो रोङाखै जोंनि अननाया गोसो सिङाव सोमजिनो नांगौ इसोरखौ अननाया गोसो सिङाव जागायनांगौ आरो बे मावनायजों नुजानो नांगौ सासे लिरगिरिया बेबायदि बुंदों one can give without loving but one cannot love without giving Bodo बेबायदि होनदों अनना लाबानो जोङो होनो हागौ आन्थाय होआलाबा जोङो अननो हाया Bodo आं फरायफिनबावनि अनना लाबानो जोङो होनो हागौ आन्थाय होआलाबा जोङो अननो हाया इसोरखौ अननांगौब्ला जोङो इसोरनो होनो सोलोंनांगोन होनायजों जों जे इसोरखौ अनो बियो रोखा जायो जोंनि होनायजों इसोरखौ अननाया प्रकाश जायो इसोरनि अननाया गावनि फिसाज्लाखौ बे संसाराव थिनहरनायजों प्रकाश जादों इसोरा अनखौ होननाया जिसु ख्रीष्टआ बे मुलुगाव फैयामोनब्ला प्रकाश जानाय नङामोन इसोरा जे अनखौ होननाया बियो कमप्लिट जानाय नङामोन मानो कमप्लिट जादों इसोरा गावनि फिसाज्ला जिसु ख्रीष्टखौ सासेल' फिसाज्ला जिसु ख्रीष्टखौ आखियालाबा बे मुलुगाव जोंनि लागै थिनहरदों बेजोंसो इसोरा जे अनखौ बियो प्रकाश जादों दिनै जोंबो इसोरखौ अननांगौब्ला जोंनि मावनायजोंसो बियो रिफ्लेक्ट जागोन बियो इसोरखौ खुलुमनायनि मोनसे मावनाय होनाया इसोरखौ खुलुमनायनि मोनसे मावनाय It is an act of worship to God जों जे इसोरखौ worship खालामो इसोरखौ खुलुमो सिबियो इसोरनो होनाया इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि मोनसे मावनाय जों जे मेथाइ खननानै इसोरखौ प्रहंगा खालामदों बाइबेल फरायनानै प्रहंगा खालामदों इसोरनो होनायाबो इसोरखौ खुलुमनायनि मोनसे मावनाय इसोरखौ सिबिनायनि मोनसे मावनाय जेब्ला जों इसोरनो होयो जों इसोरखौ खुलुमनाय जायो जायफ्रा इसोरनि अननायखौ मोनबाय बिसोरो फोरबोनो गावनि टाइम गावनि सम गावनि टेलेन्ट गावनि बोरदानफोर गावनि ट्रेजार थाखा फैसा धन बेखौ जोङो फोरबोनो होनो सोलोंनो नांगौ जों जे फोरबोखौ अननो बियो माजों प्रकाश जागोननो
जोंनि समखौ फोरबोनो होनायजों जोंनि टेलेन्टखौ फोरबोनो होनायजों जोंनि ट्रेजार जोंनि सम्पति दंनायफोरनिखौ फोरबोनो होनो सोलोंनायजों जोंनि इसोरा जेरैबायदि होदों बे गिफ्टखौ फोरबोनो बाहायनायजों गोबां समाव दिनै जोंनि मण्डलिफ्राव इसोरनि लागै टाइम होग्रा मानसिया गैले बेस्थ जाबाय गिर्जानि लागै इसोरनि खामानिनि लागै मानसिफोरा सम गैलिया बेस्थ जाबाय बहुत खामानिफोरखौ लानानै मानसिफ्रा बेस्थ जाबाय इसोरनि लागै सम होनो मानसिफ्रा हालिया जोङो माब्लाबाबो साननानै नायाखै बे जिसुआ जे टाइमनि मालिक टाइमा जिसुआसो होयो जोंनि जीवनखौ फोलावनाय फोसुंनाया इसोरनि आखायावसो जोंनि दोननाय लावनाया इसोरनि आखायावसो बे जिसुआसो बे इसोरासो जोंनो जीवन होनो हायो जोंनो मुलुगाव थांनानै थानायनि गेरेन्टिखौ होनो हायो बे इसोरखौसो समाव जों बावो जों जे इसोरनिफ्राय मोनबाय टाइम इट्स ए गिफ्ट अफ गॉड जों जे दिनै सानसे थांनानै थानो मोनदों बे जाबाय इसोरनि होनाय गिफ्ट इसोरनि होनाय बोरदान दिनै बे समखौ जों मोनदों जों बेखौ बावनानै थाङो जों माब्लाबाबो बे समनि थाखाय जों फैसा होनाङाखै सोरबा होनांदों नामा जेरै जों 24 घन्टा थांनानै थानो हायो सानसेयावहाय बे 24 घन्टा थांनानै थानायनि थाखाय नोंथाङा फैसा होनांदों नामा जों होनाङाखै नाथाय नोंथाङा साननानै नाय नोंथाङा बेमार जानानै हस्पिटालाव नोंथाङा थानाङोब्ला नोंथांनो अक्सिजेन गेस होनांगौ जायोब्ला मास मोनसे नोंथांखौ अक्सिजेन गेस होनांगौ जायोब्ला बिनि बिलआ बेसेबां थांगोन हस्पिटालाव अक्सिजेन गेसखौ जों ओरैनो मोनो नामा फैसा होनांगोन ना होनाङा होनांगौ दा जों ओरैनो अक्सिजेन गेसखौ हस्पिटालाव होगोन नामा होआ बोसोरनि उनाव बोसोर इसोरा जोंनो फ्री अक्सिजेन गेस होदों जों जे दिनै हां लादों बिना मुल्य इसोरा जोंनो गिफ्ट होदों मालाबा सानफेरबाय ने जों जे हां लादों इसोरा बिना मुल्य जोंनो बे अक्सिजेन गेसखौ होदों बिना मुल्य नाइट्रजेन गेसखौ मोनदों जों ख्रिस्टियानफ्रा इसोरनि अननायखौ बावनानै थाङो बेखायनो जोंनि टाइमखौ प्रभुनो जों होनो सोलोंनो नांगौ जोंनि टेलेन्ट गोबां टेलेन्टेड लाइमोनफ्रा दिनै इसोरनिफ्राय गोबां बोरदान मोनबाय बे टेलेन्टफोरखौ जों फोरबोनि लागै बाहायनो सोलोंनांगौ आं जोबोद मोजां मोनदों जोंनि बे ओनसोलाव थानाय लाइमोनफ्रा गाव गावनि रोंनाय बायदि मेथाइ खनदों मोसादों इसोरखौ बाख्नायदों दामदों देदों फोरबोखौ गौरब खालामदों जोंनि इसोरनिफ्राय मोननाय टेलेन्टखौ जों फोरबोनि लागै बाहायनो नांगौ जोंनि टेलेन्टफोरा इसोरनिफ्राय फैनायखाय इसोरनि गौरबनि अर्थे जों होनो नांगोन जों इसोरखौ अनबायब्ला जोंनि समखौ जों इसोरनि लागै होनो सोलोंनो नांगोन जोंनि टेलेन्टखौ जों फोरबोनो होनो सोलोंनो नांगोन जोंनि ट्रेजार थाखा फैसाखौबो जों फोरबोनो होनो सोलोंनो नांगोन जोंनि टाइम टेलेन्ट ट्रेजारा जोंनि नङा बेयो इसोरनि गिफ्टसो इसोरा जोंनो होनायखायसो जोङो मोननो हादों बेखायनो जाकबआ बेबायदि बुंदों गासैबो मोजां बोरा गोजौनिफ्रायसो फैयो इसोरा जोंनो होनायखायसो जोङो बे मोजां बोरखौ जों मोननो हादों अनजाग्राफोर जोंनि जिबना खफ' बायदिल' होननानै जाकबआ बुंदों बे जिबननि मालिका इसोरासो बेनिखायनो जोङो थिनहरजानाय 20 अध्याय 35 इसोरनि जिउजों लुकासआ बेखौ प्रकाश खालामनानै गालांदों जे फोरबो जिसुनि बुंनाय बे बाथ्राखौ जोङो गोसोआव लानो नांगौ नाजावनायनिख्रुइ दान होनायाव बोर दंसिन बिब्लिकेल प्रिन्सिपाला बेनो
बाइबेलनि फोरोंनाया बेनो गिव एन्ड रिसीव हो आरो नाजाव रिसीव एन्ड गिव नङा नोंसोरो नाजावग्रोखांनायनि उनावसो होनो बे नङा बाइबेलनि प्रिन्सिपाल बाइबेलनि फोरोंनाया बेसो नोंसोरो हो आङो नोंसोरनो होगोन नों बेखौ एकदम बुजिदे कन्डिशन होदों इसोरा प्राय बाइबेलनि टिचिंआव कन्डिशन दङ बे कन्डिशनखौ जों सिरियासलि लानांगौ बाइबेलाव बेबायदि बुंदों गिफ्ट एन्ड इट शेल बी गिवेन हो अब्ला नोंसोरनो होफिननाय जागोन जिसुआ माब्लाबा बुङाखै दे आङो नोंसोरनो होगोन बिनि उनाव नोंसोर आंनो हो जिसुआ जोंखौ फोथायनायजों होनो थिनदों नोंसोरो हो आङो नोंसोरनो होफिनगोन बाइबेलनि फोरोंनाया बे जे जों फोरबोनो होयोब्ला फोरबोआ जोंनो होफिनगोन बाइबेलनि फोरोंनाया बे नङा नाजावखांनायनि उनावसो आं होगोन बे नङा बेखौ दिनैनि दिनाव स्रा खालामनानै ला गिफ्ट अफ गिभिं ना जों ख्रिस्टियान जिउ खांनायाव जोबोद इम्परटेन्ट गोजौनि सेन्टेन्सआव बेखायनो जों बे आयदाखौ सोलोंनानै लानो हायो जे आङो मोनफ्रोमखौबो मावनानै नोंसोरनो दिन्थिबाय जोङो मावख्रुबनानै बोलो गैयैफोरखौ हेफाजाब होनो नांथारगौ होननानै पलआ बुंदों जोङो मिथिगौ पलआ सासे धनी मानसि गोरों मानसिमोनब्लाबो जिसु ख्रिस्टखौ लोगो मोननायनिफ्राय बे गावखौनो नंथारै खालामनानै लादों बे पलहा बिहा आग्लाय बिग्लाय थाखा फैसा गैयामोन अब्लाबो गावहा जा दं बेनिफ्रायनो गुबुनखौ बियो हेफाजाब होनायमोन गुबुनखौ हेफाजाब होनाय इसोरनो होनाया गोबां थानायनिफ्रायसो होनो हायो बे नङा जोंहा जा दं बिनिफ्रायनो जों होनो सोलोंनो नांगौ जेब्ला जोङो फोरबोनो एबा खावरियाफोरनो होयो अब्ला इसोरा बेनि हिसाबखौ लायो दुखिया मावरिया जायफोरखौ जोङो सहाय खालामनो हायो थाइसे थाइनै खोथा बाथ्राजोंब्लाबो मदद खालामनायजोंब्लाबो अननायजोंब्लाबो सहाय खालामनायखौ इसोरा हिसाब लायो दिनै जों ख्रिस्टियानफ्रा बे अननायनि मावनायखौ मावनो हादोंना हायाखै माथाइनि 10:42 जिसुआ बेबायदि बुंदों जायहा आंनि सेलाफोरनि दुइसेनि सासेनो खुरैसे दै लोंहोब्लाबो बियो गावनि मोननांगौ बान्थाखौ मोनाजासे थानाय नङा गावनि मावनायनि बान्थाखौ बियो मोनथारगोन इसोरा जिसु ख्रिस्टआ बेखौ समायखिरा लादों दा बे इसोरनि गेदेर अननायखौ मोननानै जोंबो होनो सोलोंनो नांगोन जोंनि टाइम जोंनि टेलेन्ट जोंनि ट्रेजार जों प्रभुनो होनो सोलोंनो नांगौ बाइबेलाव आरोबाव एसे गोथौआव थांबावोब्ला इसोरा गावनि मानसिफोरनि लागै मोनसे हामलायनायखौ गोजाम रुदायाव जोबोद स्ट्रेस होनानै फोरोंनाय रादाब दङ बे रादाबखौ गोबां ख्रिस्टियानफ्रानो दिनैसिमबो मावनो हायाखै गोबां ख्रिस्टियानफ्रानो दिनैसिमबो बे बिषयाव मेगन गेवाखै आत्मानि मेगना गेवाखै बे बिषयाव दिनैसिमबो जागरण जायाखै बे बिषयाव दिनैसिमबो रिभाइभेल जायाखै बे बिषयाव दिनैसिमबो जिउ सिरि मोनाखै बे बिषयानो जाबाय 10 भागनि 1 भाग होनाय गोबां ख्रिस्टियाना दिनैबो जिउ सिरि मोनाखै 10 भागनि 1 भाग होनायाव दिनैसिमबो जिउ सिरि मोनाखै दिनैसिमबो जागरण जायाखै 10 भागनि 1 भाग होनाय What do you mean by tithing? 10 भागनि 1 भाग होनायालाय माथो दशम भाग होनायालाय माथो इनकामनि 10 भागनि 1 भाग होनायालाय माथो The word tithe massacre in Hebrew means tithe in 10 part हिब्रुनि जि सोदोब massacre बेनि ओंथियानो जाबाय 10 भाग होनाय
100आव 10 भागखौ होनाय 10 भागाव 1 भाग होनाय बेखौनो हिब्रु वर्डनि मासाकारा फोरोंदों। The word tithe literally means 10 एबा 10%. बेनिखायनो anything less than 10% is count only a thief. सोरबाया खामायनानै मोनबाय 10 थाखा हमनानैनो सोरबाया हाजिरा मावनानै 300 थाखा मोनबाय 300 थाखा मोननायनि उनावहाय 300 थाखानि 10 भागा बेसेबां जायो 30 थाखा जायो। सासे मानसिया खामानि मावनानै मोनोब्ला मुजिरा मोनोब्ला 300 थाखा बिनि 10 भागनि 1 भागा 30 थाखा जायो। बे 30 थाखानि गेजेराव नोङो 20 थाखाल' होयोब्ला बियो 110 जायाखै। बेखौ 110 होननानै बुङा। बियो जास्ट सरासनस्रा होनायल' टिप्स होनायफोर बायदिल' जायो। 110 नङा बियो। बे होनायखौ रिक्वायरमेन्ट एबा होथारनांगौ होननानै बाइबेलाव ख्रा लिरनाय दङ। 10 भागनि 1 भाग होनाया जागायजेननायावनो जागायदों। मलाखियाव जागायाखै बियो। जागायजेननाय जेनेसिसआवनो 14 अध्याय 20 आवनो अब्राहामा मेलकिजेदेकनो 10 भागनि 1 भागखौ होदोंमोन। अब्राहामाबो जागायजेननायावनो मेलकिजेदेक प्रिस्टनो बियो 10 भागनि 1 भागखौ होदोंमोन। 10 भागनि 1 भाग होनाया मलाखियाव जागायाखै। जागायनायावनो बि जागायदों। टाइट होनाया जोंनि गासै इनकामनि 10 भागनि फुरा फानसेखौ गिर्जानि मिशन हाबा मावनाय आरो गिर्जानि मावग्राफोरनो होनायाव बाहायनो होनाय। बे होनाया इसोरनि जगायनायखौ मोनदांनानै रंजानाय गोसोजों फोरबोनो 10 भाग होफिननाय। It is a minimum level of giving. 10 भागनि 1 भाग होनाया मिनिमाम लेभेलसो अनजाग्राफोर। इजराइल हारिफ्रा 10 भागाव बिसोर थाबथायाखैमोननो। इजराइलफोरनि लागै इसोरनि लुबैनाया मसेनि गेजेरजों 20% होजानो लुबैदोंमोन। सम इजराइल हारिफ्रा बिसोरो 32% सिमबो होनाय जादोंमोन गावसोरनि इनकामनिफ्राय फोरबोनि रायजोनि लागै। दिनै जोंनि गिर्जाफ्रा मिनिमाम लेभेल नोंथाङा 100 खामायदोंब्ला 10 थाखाखौ दिनैसिमबो होनो गोब्राब मोनदों। नोंथाङा गय बागान दं। गय फाननानै नोंथाङा 10 कुइन्टेल गय मोनदों। 1 कुइन्टेल गयआ बे इसोरनिसो नोंथांनि नङा। नोंथाङा फानजुट गायदों। फानजुट गायनानै नोङो 1 मन फानजुट मोनदोंब्ला फाननानै नोङो 1000 थाखा मोनदोंब्ला 100 थाखा बे फोरबोनिसो। थादुन गायनानै नोङो 1 कुइन्टेल थादुन मोनदोंब्ला 10 केजि थादुननि दामा प्रभुनि। दाउ फिसिदों नोङो दाउदै दैसे फाननानै नोङो 10 थाखा मोनदोंब्ला थाइसेया बे प्रभुनि। गासैबो बे प्रभुनि। बे बिषयखौ जेब्ला जोङो बुजिगोन इसोरा जोंनि जिबनाव खामानि मावजेनगोन। जों मोनसे मेथाइ खनबाय थायो दाने आंनि जिबनाव गेदेर हाबा माव प्रभु। जों मेथाइ खनो दा जोंनि जिबनाव गेदेर हाबा खामानि मावजानो जों लुबैयो। इसोरनि बिथोनखौ मानिया इसोरा खामानि मावनो हानाय नङा। इसोरा खामानि मावनाय नङा अनजाग्राफोर। जोंनि लुबैनाया ओरैनो थांगोन। जोंनि बिनायखौ इसोरा खोनासंनाय नङा। इसोरा गेदेर खामानि मावनांगौब्ला जों इसोरनि हास्थायनायखौ बाइबेलनि फोरोंनायखौ जों मानिनो हाथारनांगोन। हुदा बिजाबनि 14 अध्याय 23 आव इसोरा मसानि गेजेरजों फोरोंदोंमोन टाइट होनायनि नोजोरा एबा थांखिया इसोरखौ जोंनि जिबनाव प्रथम स्थान होनाय आरो बिखौ मान होनाय। जों जे प्रभुनो दान एबा टाइट होयोब्ला बे होनाया इसोरखौ जोंनि जिबनाव जोंनि न'खराव प्रथम स्थान होनाय जायो आरो बेजों इसोरखौ मान होनाय जायो। जों जे इसोरखौ मान होयो जों जे इसोरखौ अनो जों जे इसोरखौ सिगाङाव दोनो
बेयो माजों नुजागोननो जेब्ला जोङो प्रभुनो 10% सेबाखौ होगोन अब्ला जोङो इसोरखौ प्रथम स्थान जोंनि जिबनाव दोननाय जायो। सोरनोथो बे टाइटखौलाय होनाय जायोमोन? लेबि बिजामाव जेब्ला जों नायो, बिसान बिजामाव जेब्ला जों नायो, जों नुनो मोनो बे 10% सेबाखौ लेबियारिफोरनो होनाय जायोमोन। जायफ्रा बिसोरो टेबरनेकेलाव खामानि मावोमोन। दिनैनि दिनाव बे लेबियारिफ्रालाय सोरथो? नोंथांमोननि लोगोफोर जायफ्रा इसोरनि हाबा मावदों, जायफ्रा गिर्जायाव मण्डलीनि दैदेनगिरिनि खामानि मावदों, बिसोरो लेबियारिफोर। बिसोरखौ अमासि दाखालाम, बिसोरनो मावनायनि खरादखौ होनो सोलों। लेबि बिजाब, बिसान बिजाबनि 18 अध्याय 21 बेबायदि लिरदों। बिसान बिजाब 18 अध्याय 21 फोरबोआ होनबाय, लेबियारिफ्रा आंनि लागै थाम्बुआव खामानि मावनायनि थाखाय इजराइल रायजोफोरनि आंनो 10 भागनि 1 भाग होफैनाय दानखौ आङो बिसोरनो होबाय। आरो इजराइलफोरजों लोगोसे लेबियारिफ्रा हा हुनि भाग थानाय नङा। मानोना आंनो लागै इजराइलफोरनि 10 भागनि 1 भाग होफैनाय दानखौ आङो नोंसोरनो होबाय। बेनिखायनो बिसोरहा इजराइलफोरजों लोगोसे आरोबाव गुबुन सम्पथिफोर थाबावनाय नङा। लेबियारिफोरनो बे टाइट्सखौ पुराना रदायाव मसेनि टाइमाव होबोनाय जादों। आरोबाव मसेनि गेजेरजों इसोरा बुंदों, अ लेबियारिफोर, नोंसोरो बे 10 भागनि 1 भागखौ मोनदों। नोंसोरो मोननानै बे 10 भागनि 1 भागखौ गाव बाहायजोबनो मोननाय नङा। नोंनो 10 भागनि 1 भागखौ होदों। अ लेबियारिफोर, नोंसोरबो 10 भागनि 1 भागखौ होनांगौ होननानै इसोरा लेबियारिफोरखौबो बुंदों। दिनै सोरबा सोरबा इसोरनि हाबा मावग्राफ्रा बुङो, इसोरनि हाबा मावग्राफ्रानो 10 भागनि 1 भाग होनाङा। बिदि नङा। बाइबेला मा बुंदों आं फरायनानै खोन्थानि। लेबि बिजाबनि बिसान बिजाबनि 18 अध्याय 26 इसोरा बुंदों, बिनि बायरेबो नोङो लेबियारिफोरनो रायथिदो, जेब्ला नोंसोर इजराइलफोरनिफ्राय 10 भागनि 1 भाग दानखौ मोनो, अब्ला बे होफैनायनिफ्राय 10 भागनि 1 भागखौ फोरबोनो गथायथारनांगोन। लेबियारिफ्राबो 10 भागनि 1 भागखौ होनांगौ। फालक जों पास्टरफ्राबो, इसोरनि खामानि मावग्राफ्राबो, मण्डलियाव खामानि मावग्राफ्राबो जोङो 10 भागनि 1 भागखौ जों होनांगोन। बाइबेलनि फोरोंनाया बे। लेबि बिजाबनि 27 अध्याय 30 इसोरनि रावा बेबायदि बुंदों, हानिफ्राय मोननाय गासै आबाद मानिनि 10 भागनि 1 भागानो फोरबोनि। गाहायाव नोंथांमोना फरायलाङोब्ला गोबां परामर्श होनायफोर दंबावो। 10 भागनि 1 भाग होनाया नंबां जाबां नङा। इट्स भेरि इम्परटेन्ट। गोबां समाव दिनै माखासे फोरोंग्राफ्रा बुंनो हमो, 10 भागनि 1 भागआ गोजाम रदायनि फोरोंनायसो, गोदान रदायाव बे इमप्लाइ जाया। समाव बेखौबो बुंनो नाबायो, बाइबेला मा फोरोंदों। टाइट होनाया अल्ड टेस्टामेन्टआव जागायदों, नाथाय निउ टेस्टामेन्टआव बियो जोबनानै थाङाखै। जाहोना बेनो, टाइटखौ मसेजों रादाय खानायनि सिगाङावनो आब्राहामा मालकिजेदेकनो होजेननाय जादोंमोन। मसेनि आयेननि सिगाङावनो बियो जादों। बेखायनो बे रादायखौ ख्रिस्ट'आ बोखाराखै। जिसुआ 10 भागनि 1 भाग होनायखौ रायखायाखै माथाइनि 23 बेनिखायनो बे बिथोनखौ दानि मुगानि ख्रिस्टियानफ्राबो मानिनांगौ। माथाइनि 1:17 जिसुआ बुंदों, आङो आयेनफोरखौ बोखारनो फैयाखै, नाथाय आबुं खालामनोसो फैदों। पाउला फोथायगिरिफोरखौ रंजा बाजा होनो फोरोंदों। बे माने जोंनि होनाया 10 भागनि 1 भागल' थाबथानो नाङा। मानोना गांनैनि करिन्थिनि 9:7 बुंदों, मानोना इसोरा रंजा बाजाखौ अनो। पौला गावनि मानसिफोरखौ बुंदों,
आङो थांनानै खांहैनाङै बायदि नोंसोरो सप्तासेनि खामायनानै मोननायखौ नोंसोरो जमायनानै दोन होननानै पला इसोरनि मानसिफोरनो परामर्श हरदोंमोन। टाइट होनाया गोजाम रदायाव मसेनि आयेन होनायनि सिगांनो जागायदों आरो गोदान रदायावबो बेखौ होनो थिनदों। इब्राय 7:1 जिसुआ टाइट होनायखौ बियो रायखायाखै। Jesus never abolished the concept of tithe. टाइट होनायनि कनसेप्टखौ जिसुआ बोखाराखै। He never spoke against it. टाइट होनायनि हेंथायै जिसुआ माब्लाबाबो बुङाखै। Nor thought that it should end. बियो जोबनांगौ होननानैबो जिसुआ बुङाखै। बाइबेला जोंनो फोरोङो जोंनि गासै दंनायफ्रा फोरबोनिसो। बेनिखायनो 10 भागनि 1 भाग होनाया सर' खालामनायनि मोनसे स्टार्टिं बाहागो। आन्थाय बियो जोबथानाय नङा। 10 भागनि 1 भाग होनाया जोंनि आत्मियाव जारनि खालामजानायनि स्टार्टिं बाहागो। जों हायोब्ला बिनि बांसिनसो होनो सोलोंनो नांगौ। It's a margin level of giving. आरो 10 भागनि 1 भाग होनाया बे दान नङा अनजाग्राफोर, बे इसोरनि बाहागोसोखा। बेनि अनगायै जों बेसेबां होदों बेसो गिभिंआ। 10 भागनि 1 भाग होनाया बियो इसोरनि बाहागोखौसो जों इसोरनो होदों। ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो गोबां आशीर्बादखौ मोनबाय, जायखौ अल्ड टेस्टामेन्टनि फोथायगिरिफ्रा मोनाखैमोन। बे आशीर्बादखौ, बे अनुग्रहखौ, बे ग्रेसखौ दिनै जों मोननो हाबाय। बेखायनो पौला साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरखौ होनो खावलायदों, जोंनि मोननायनिफ्राय फोरबोनो 10 भागनि 1खौ जों होनो नांगौ आरो रंजा बाजा बियो होनो थिनदों। बाइबेला जोंखौ मा बुंदों? 10 भागनि 1 भागखौ जों होआब्ला मा जागोन? खोनाबाय थायो, खिन्थु जों बेखौ भाषण बायदिल' सानदों अनजाग्राफोर। आं नोंथांनो रियेलिटिखौ बुंलांनो सानगासिनो दङ। बेखौ भाषण बायदिल' दाला, नोंनि जिबनाव आशीर्बाद नांगौला बेखौ मावनो सोलों। जोंनि मावनायफ्राव बोर होनो इसोरा बुंदों। जेब्ला जोङो फोरबोनो 10 भागनि 1 भागखौ होगोन, जोंनि मावनायफ्राव बियो बोर होनो मलाखिनि गेजेरजों भावबादिखौ होदों। मलाखिया पुराना रदायनि बबेयावथ' गोग्लैदों? माथाइनि एसेल' सिगां दा, नंगौना नङा? मालाखि बिजाबा पुराना रदायनि जोबथारियाव दंना गैया? थारमाने गोदान रदायजों आसपासल' बियो दा, नंगौना नङा? गोदान रदायजों आसपासल' बियो। लास्ट प्रफेट जोंनि मलाखि भावबादिया बेबायदिमोन। नोंसोरो आंखौ फोरमान नायदो, आङो नोंसोरनि लागै नख्रांनि खिरखिखौ खेवनानै नोंसोरनि सायाव बै फावजासे बोरखौ लुनानै होगोन ना होआ? आङो नोंसोरनो लागै आद्रि खालामग्रा गुमाफोरखौ सिगिगोन आरो बियो नोंसोरनि हुनि आबादफोरखौ आद्रि खालामनाय नङा, एबा नोंसोरनि हुनि द्राखा बिथाइफ्रा बोथोर सवालाबा रहायनानै सिरिनाय नङा। दिनै जोंनियाव मानो बेमार आजार फैयो? जोंनिथिं गयफ्रा थैलाबायो। मानो? आं गोबां गिर्जाफ्राव बुंबाय, नोंसोरो इसोरनो 10 भागनि 1 भागखौ होयिखाय जानो हागौ नोंसोरनि बागानफ्रा बेबायदि थैदों। जोंनि न'आवबो गय बागान दं, खिन्थु इसोरा दिनैसिमबो जोंनि गय बागानखौ बिदि मुरुन सिथाराखै। इसोरा जोंनो समाय लादों, जोंखौ बेफोरबायदि हामा जानाय रगफोर, हामा जानाय एम्फौफोरनिफ्राय जोंनि फोथारनि बारि बागानखौ बियो रैखाथि होनानै दोनगोन। आन्थाय 10 भागनि 1 भागखौ होआब्ला बियो मा बुंदों? मलाखिनि गेजेरजों इसोरा मा बुंदों अनजाग्राफोर? बियो साधारन खोथा नङा। इसोरा इंलिसाव बेबायदि लिरनाय दं दे, इसोरा मलाखिनि गेजेरजों बेबायदि बुंदों,
You are cursed, for you have robbed me. You are cursed. Cursed-खौ बर'आव मा बुङो? नोंसोरो साव मोननायफोर, साव गोनां मानसिफोर होनदों। मानोना नोंसोरो इसोरखौ लुथिबाय। बिराद बुजिनो हायाखै बेखौ मलाखियाबो। गोब्राब मोनदों मानसिफ्रा बेखौ बुजिनो। मानसिफ्रा इसोरखौ बोरै लुथिनो हागौ? किन्तु इसोरा बुंदों, नोंसोरो आंनि बोसोनखौ लायिखाय नोंसोरो साव गोनां जाबाय। साव होननाय बुस्थुआ मामुलि खोथा नङा दै। इसोरासो बुंदों, आं बुङाखै। इसोरानो बुंदोंबा साव गोनां जाबाय, साव गोनां जागोन बियो। इसोरनि बुंनाय फंसेबो हरलाय थाङा दै। बेखौ एकदमबारे सिरियासै ला। इसोरा बुंदोंब्ला बेनि बुंनाया he never change। इसोरा बुंदोंब्ला साव मोनगोन, जों साव मोनगोन अनजाग्राफोर। जों गोबां मावब्लाबो जों उन्नति जानाय नङा अनजाग्राफोर। जों साक्सेस जानाय नङा। फोरबोनि हुकुमफोरखौ रायतफ्रा मानियैनि थाखाय इजराइलारिफ्रा सैनांदोंमोन। गोबां समाव बिसोरो मावख्रुबब्लाबो बिसोरनाव थाखा फैसा थायाखैमोन। इसोरा हगय भावबारिनि गेजेरजों वार्निं होदों। बेखायनो नोंसोर गोबां फोब्लाबो एसेल' हानो मोनबाय। लोंब्लाबो गांगानाय मोनाखसै। मुज्रि मावनानै बेथन मोनब्लाबो गब्लं गोनां बथलाव दोननाय बादि जाबाय। खस्थ' खालामनानै मुज्रि मावनानै मोनदों, बे फैसाफ्रा थायाखसै। गब्लं गोनां जलंगायाव दोननाय बादि गलांबाय थाबाय। जोंनि खामायनायफ्रा बोर गोनां जायाखसै अनजाग्राफोर। जोंनि फोथारनि आबादनि मोननायफ्रा बोर गोनां जायाखसै। मानोना जों इसोरखौ लुथिनायखाय। जोंनि मानसि इसोरखौ माबोरैथो लुथिखो जोंलाय? बाइबेला बुंदों, नोंसोरो आंखौ लुथिबाय। माब्रै मानसियालाय इसोरखौ लुथिनो हागौ? मानसिया इसोरखौ 10 भागनि 1 भाग होयिनि थाखाय लुथिबाय। सिखाव खावनाया दानि कन्टेक्सआव मा जायो? सोरबा सासे मानसिनि सम्पतिखौ खावनानै लायोब्ला दिनैनो समाजा हमनानै बेखौ बुगोन। दिनैनो पुलिस मिलिटारिया बेखौ लानानै थानाव लांगोन। दिनै जों ख्रिस्टियानफ्राबो इसोरना 10 भागनि 1 भागखौ होयिनि थाखाय इसोरखौ लुथिनानै जाबाय। बे लुथिनाया पाप मावनाय जाबाय अनजाग्राफोर। पापनि मावनायानो थैनाय। सिरियासलि ला। जों प्रभुनो होनो रोङाब्ला जों फोरबोखौ लुथिनानै जाबाय आरो बे होयिनि थाखाय जों साव गोनां जाबाय। जोंनि जेनेरेशना साव गोनां जागोन अनजाग्राफोर। जोंनि फिसा फिसौफ्रा साव गोनां जागोन। जोंनि मावनायफ्राव इसोरनि आशीर्बाद थानाय नङा। जोंनि फोथारनि आबादाव आशीर्बाद थानाय नङा। जोंनि बिजनेसाव आशीर्बाद थानाय नङा। न'खराव अशान्ति जागोन। सैनांगोन। गुबुन गुबुन समस्याफोर जोंनि न'खराव फैगोन। थाखा फैसा थाब्लाबो गोजोननाय थानाय नङा। इसोरनो जों होयिनि थाखाय जोंनि न'खरा अशान्ति जागोन। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, आं मोनसे एग्जाम्पल खोन्थानि। सानसेखालि सासे उन्दै गथ'आ बाजाराव थांदोंमोन। बे उन्दै गथ'आ फैसा गैयिखाय दखाननि रसगुल्ला साजायनानै दोननायखौ ओरै नायबाय थादों। बिराद जानो लुबैदों बे गथ'आ। गथ'फ्राथ' रसगुल्लाखौ जानो बिराद मोजां मोनो। बे गथ'आबो गथा गथा गुफुर गुफुर गोजा गोजा रसगुल्लाखौ नुनानै बिराद जानो लुबैदों। खुदैफ्रा बिनि बुलायलायबाय। खुदैया बिनि एखे गुसथुनिफ्राय बोहैलायबाय। जागौ। दखान सिङावबो हाबनो हाया, फैसा गैया। बे समावहायनो सासे बोराय मानसिया बे साहा दखानाव फैदोंमोन। बे गथ'नि एखे गल'ल' नायबाय थानायखौ नुनानै बिराद अनखांबाय। अनखांनानै बे बोराय मानसिया बे गथ'खौ बुंबाय, आबौ नों मानोथो नायबाय थाखो? जादोंना? बे समाव बे गथ'आ बुंबाय, आबौ आंथ' बिराद जानो गोसो बे रसगुल्लाखौ। आंहा फैसा गैया।
आं दखान सिङावबो थांनो हाया आं बिनानैबो जानो हाया जानायनि उनाव दा आं बबेखौ होगोन बे समाव बे बोराय मानसिया अनखांनानै बुंबाय आबौ फै नोङो आंजों साहा दखान सिङावहाय बे गथ'खौ बे बोराय मानसिया गोबानानै लानो थांबाय फै आरो बे बोराय मानसिया बुंबाय कारिकरखौ बे गथ'नो जेसेबां नांगौ मिस्टि नों जाहो बे गथ'आ जानो जेसेबां जानो हायो बे मिस्टिखौ बे उदै बुंजासे खोलाबजासे जाबाय अहाजासे बे जाबाय आरोबाव बे बोराय मानसिया सोंबावबाय आबौ आबौ नों माबा जाबावगोन नामा बे समाव बे गथ'आ बुंबाय आं जाले जि आंनो मोनबाय बेनो जथेस्थ जाबाय बे समाव बे बोराय मानसिया बे गथ'खौ बुंनानै थांबाय आबौ आबौ अब्ला नों बे बाखि मिस्टिखौ नों जानानै थांदो आं फैसा होना थांग्रोनोसै बे बोराय मानसिया बे गथ'खौ नागारनानै बिनि बिलखौ सोंबाय बेसेबां जाखो दखानदारा होनबाय 90 थाखा जाबाय बे बोरायहा 100 थाखा गांसेल' फैसा दङमोन 100 थाखाखौ साहा दखानदारनो हरबाय साहा दखानदारा बिनो 10 थाखाखौ हरफिनबाय दाने बे बोराया बे 10 थाखाखौ सिपियाव सोनानै बियो गावनि लामाथिं थांबाय दाने बे गथ'आ जाखांनायनि उनावहाय मा खालामदों बेलाय बे बोरायखौ गुर होसोलांबाय बियो लोगो लानो बोराया थांगासिनो गावनि लामाथिं बे गथ'आ ओरैबायदि गुर होसोलांबाय बोरायखौ लोगो लानो बोरायखौ लोगो मोननानै बे गथ'आ मा खालामदों मिथिगौ नोंसोरो सोरबा मिथिगौ नामा बोराया मा खालामदों बे गथ'आलाय गुर खारलांनानै बे बोरायखौ बे लोगो लाहैदों जाया बिनो जथेस्थ रोखोमनि मिस्टिखौ जाहोबाय बे बोरायखौ बे लोगो लानो थांदों मा खालामदों बे गथ'आलाय गुर खारलांनानै जेब्ला बे बोराय मानसिखौ लोगो मोनबाय बे गथ'आ बे बोराय मानसिखौ मा खालामदों मिथिगौ ने बोरायनि बख्रमाव हमहैबायनो ओइ बोराय आंनो फैसा हर बे गथ'आ बे बोराय मानसिखौ थांनानै बख्रमाव होननानै बुंबावबायनो ओइ बोराय नों आंनो फैसा हर दाने बे बोराया बुंबायनो आबौ आंहा जा दङमोन नोंनि जानो लुबैनायाव आङो नोङो जथेस्थ मिस्टि जाहोबाय आंनि आखायाव 100 थाखाल' दङमोन 99 थाखाखौनो आं नोंनि थाखाय खरस खालामबाय आंनि आखायाव दा खालि 10 थाखाल' दंसै बे 10 थाखाजों आंनि बिसौफोरनो मेथाइ लानानै थांनो आं गोसो बे समाव बे गथ'आ मा बुंबाय ओइ बोराय नोङो बे 10 थाखाखौ आंनो हर बे 10 थाखा आग्लायनायखौबो बोरायनि बख्रमाव हमनानै सेनानै लानानै खारलांबाय जों ख्रिस्टियान बिदा फंबायफ्राबो बे उन्दै गथ' बायदि जाबाय नामा जेब्ला जों अभाबाव दंमोन जेब्ला जों जानो लोंनो जोंहा गैयामोन जि समाव जोंहा न' बां गैयामोन जि समाव जों निरुपाय अबस्थायाव दङमोन जों इसोरनियाव खुद्रिदोंमोन बे गथ' बायदि जों जानो लोंनो लुबैदोंमोन गाननो जोमनो जों लुबैदोंमोन थानो न' बां इसोरनाव बिदोंमोन गथ' गथायनि थाखाय जों सानदोंमोन इसोरा दिनै जोंनो होबाय बे गथ' बायदि 10 थाखाखौ सेनानै लांनाय बायदि जोंबो दिनै सेनानै जागासिनो दं नामा इसोरा जोंनो 99 थाखा एबा 90 थाखाखौ इसोरा जोंनो होबाय 10 थाखाखौ इसोरनि थाखाय दोननांगौमोन बेखौबो जों बे गथ' बायदि खालामबायब्ला जों साव गोनां जागोन अनजाराफोर इसोरनि आशीर्बादना जोंनि जिबनाव थानाय नङा जों इसोरनिफ्राय आनमेरिटेड फेवर अननायखौ जों मोनबाय जायखौ जों मोननो समायामोन बेबायदि अननायखौ जों जिसुनिफ्राय मोनबाय बेनि थाखायनो जोङो इसोरनिफ्राय मोननोल' हास्थायालासेनो बिनो होनो जों सोलोंनो नांगौ दुखुआव थानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो जों सोलोंनांगौ जोंनि इसोरनिफ्राय मोननाय टाइम टेलेन्ट ट्रेजारखौ जों बिनि हाबानि थाखाय जों बाहायनो जों सोलोंनो नांगौ
जेब्ला जोङो फोरबोनो होगोन अब्ला इसोरा जोंनो आशीर्बाद होगोन जेब्ला जोङो फोरबोनो होगोन जोङो फोरबोनो आशीर्बाद होनो जायगा बानायनानै होनाय जागोन इसोरा जोंनो आशीर्बाद होनो नेबाय थायो बे आशीर्बादखौ जों नाजावनो रोंनांगौ जेब्लासिमहालागै जों बेखौ नाजावनो रोंनाय नङा जों आशीर्बाद मोननाय नङा जारा फैते रान्दि आइजोआ बे आशीर्बादखौ मोननाय नङामोन जानो हागौ गाव आरो गावनि बिसौआ उखैनानै थैनांगौमोन बे समावनो इसोरा एलिजा नाबिखौ थिनहरदों ओरैबायदि अलखदनि समाव आंखालनि समाव बिनि न'आवहाय मोजोमसेल' मैदा थरथिंगासेल' थाव दङमोन बिसोरो बिबै आरो बिसौ बन गथाय बायदोंमोन मोजोमसेल' मैदा थरथिंगासेल' थावखौ सावनानै जानानै थैनो थाखाय बिसोर थाम थिम जादोंमोन बे समावनो एलिजा नाबिया जेब्ला सौहैदों एलिजा नाबिया बिनाव बुंबाय आंनो नोङो दै गिलाससे लाबोदो जेब्ला बे रान्दि आइजोआ दै गिलाससेखौ भावबादिनो लाबोनो फैयो बे समाव दाने बुंबावबाय आंनो नोङो गुरसे सिथाव लाबोदो बे समाव रान्दि आइजोआ बागदावखांबाय आरो बुंबाय आंहा नोंनो सिथाव सावनानै जाहोनो आंहा जेबो गैया आंनि न'आव मोजोमसेल' मैदा थरथिंगासेल' थाव दं आं बेखौ नोंनो बोरै होनो हानांगौ निश्चय बिनि गोसोआव बेबायदि जाबाय आरो बियो बेबायदि बुंबाय जे आंनि न'आव मोजोमसेल' मैदा थरथिंगासेल' थाव दं बेखौ सावनानै जों जानो थामथिम जादों बे समाव भावबादिया बिखौ मा बुंदों नोंनि मोजोमगासेल' मैदानिफ्रायनो गोरलैनिफ्राय गोरलैसिन रुटिखौ सावनानै आंनो लाबोग्रोदो माबायदि अर्डार जाखो बेलाय बे रान्दि आइजोआ एलिजा भावबादिनि बुंनायखौ मानियामोनब्ला नोंनि गैयैनिफ्रायनो गोरलैनिफ्राय गोरलैसिन रुटिखौ सावनानै आंनो लाबोदो होननायखौ बियो मावामोनब्ला बे रान्दि आइजोआ मा जागौमोन जों बुंस'नो हाया गमामायै बियो उखैनानै थैगौमोन खिन्थु बे आइजोआ भावबादिनि बुंनायखौ मानिनानै गावनि गैयैनिफ्रायनो मोजोमसेल' मैदानिफ्रायनो गोरलै रुटिखौ बानायनानै एलिजा भावबादिनो जेब्ला होफैबाय मा जादों बाइबेला जोंनो मा खोन्थायो गांसोनि राजानि 17 अध्याय 1 निफ्राय जेब्ला जों नायो नुनो मोनगोन बिनि मोजोमसेल' मैदाया जोबनानै थाङाखै बिनि मोजोमसेल' थरथिंगासेल' थावा जोबनानै थाङाखै आंखाल जाजासिम बिसोरो जानानै थांनानै थानो हाबाय प्रेज द लर्ड नोंसोरो बे इसोरनि महिमाखौ जिबनाव नायनो लुबैयो ने नोंथांनि जिबनाव बेबायदि इसोरनि आशीर्बादखौ मोननो लुबैयो ने बेबायदि आशीर्बादखौ रान्दि आइजोनि बायदि जिबनाव आशीर्बादखौ लुबैयोब्ला इसोरनि बुंनायखौ मानि इसोरा जोंखौ बुंदोंब्ला 10 भागनि 1 भागखौ होयियाव जोङो सिखाव खावनाय जाबाय लुथिनाय जाबाय पाप मावनाय जाबाय जों मानिनांगोन अनजाराफोर जायफ्रा बेखौ होआखै दिनैनिफ्राय नोंथाङा होनो सोलोंदो नों इसोरनो 10 भागनि 1 भाग होनाया गोबां गोनांफ्रासो होनो हायो बे नङा गोरलैनिफ्राय जों सुरु खालामनो नांगौ हमनानै लादो जोंने गोबां मानसिफ्रा हाजिरा मुजिरा मावो सोरबा अरुणाचलाव थांनानै दंफां दाननानै लायोनो जिखिया खामानि मावा मानो नोंथांनि इनकामा मा नों बेजोंनो सुरु खालाम नोंनि इनकामा 10 थाखाब्ला मासावहाय 10 थाखानि गेजेराव थाइसेखौनो नों प्रभुनो होजेन जेब्ला नोङो स्मल अफ द स्मलेस्टनिफ्राय फोथायजाथाव जागोन उन्दैनिफ्राय उन्दैसिननिफ्रायनो गोथि प्रभुनो होगोन बे समानो नोंनि जिबनाव नोंनि नखराव इसोरनि आशीर्बादा फैनायनि टाइम जागोन बे इसोरनि आशीर्बादखौ जोंनि जिबनाव नांगौब्ला
बे इसोरनि बुंनायखौ गोसोआव ला नोंहा जे दं बिनिफ्रायनो जोङो सुरु खालामनो नांगोन जेब्ला जोङो बेखौ मावगोन जोङो इसोरनिफ्राय आशीर्बादखौ मोनगोन इसोरा जोंनो समाय लानाय बायदि आङो नोंसोरनि लागै नख्रांनि खोरखिफोरखौ खेवनानै होगोन नोंसोरनि सायाव बोहै फावजासे बोरखौ आङो लुनानै होगोन अनजाग्राफोर आं जे दिनै नोंसोरनि सिगाङाव गसंनानै फेट फेट बुंदों there is something आं जे दिनै नोंसोरनि सिगाङाव गसंनानै फेट फेट बुंदों बेयाव माबा बिहाइन्ड स्टरि जानानै दङ नङाब्ला आं नोंसोरखौ बिदि बुंनाय नङामोन आं नोंसोरनो इसोरनि आशीर्बादआ बोरै फैदों जोंनि नखराव आं खोन्थानो सानदों ओमफ्राय आं फोजोबसिगोन बेयाव जेसेबां दङ अनजाग्राफोर नोंसोरनिफ्राय जों बायदि दुखिया बेयाव रावबो गैया नाम्बार 1 सोरबा बिमा बिफा गैजायै दं नामा बोलाय आखाइ थिखांलाय बिमाबो बिफाबो गैया गोरलै समावनो थैनाय सोरबा दं नामा बेवलाय सोरबा बिमाबो बिफाबो गैजायै दं नामा मावरिया खावरिया आंनि आफाया आंनि बिफा बियो 2019 आव थैनानै थांबाय आंनि आफाया जेब्ला आफाया 7 बोसोर बैसोमोन अब्लानो आबैबो आबौबो मास मोनसेयावनो उदै देरनानै थैजोबदोंनो बुजिदों दा गोदो बिराद दायना दुयना दंमोन जोंनि बालाझाराव जिसुखौ मोनै मानसिफोरबो दङमोन मास मोनसेयावनो जेब्ला आबैबो आबौबो उदै देरनानै थैबाय आं मानो खोन्थानो नाबैदों आं नोंथांमोनखौ इनकारेज होनो लुबैदों आबैबो आबौबो जेब्ला थैबाय आफाया 7 बोसोर बैसोनिफ्राय मावरिया जाबाय मावरियानि समा बै समनि मावरियानि अबस्था माबायदिमोन आं दानि खोन्थानि आबौहा जि सम्पति दङमोन बेखौ सामलायनो वेस्ट बेंगलनिफ्राय मानसि फैबायनो बिसोरो गासैखौबो 6 मासावनो सुलदुं मुलदुं खालामनानै धार बानायनानै थांफिनबाय दानि आफाया 8 बोसोरसो बैसोनिफ्रायनो मालायफोरनाव लेंबोनांबाय लेंखौ मिथिगौ नोंसोर गथ'फोर लेंब्ला बेथन मोना बान्दा बेयाव जेबो नोंहा मुलाम्फा गैया गामसा गांसेबो नों मोननाय नङा फेन गांसेबो मोननाय नङा गोदोनि लावखारफ्रा ओरैनो बेथनब्लाबो खस्थ' मस्थ'सो थानानै थायोमोन लावखारफ्रा बेथन गैया मालायफोरनाव लेंबोबाय बियो जेब्ला धारा सर्ट जाबाय लावखार थाजेनबाय गोदोनि समाव मोसौ लावखारफ्रा माबायदिमोन नोंसोर मिथिनाय नङा दानि लावखारफ्राथ' बिराद मोजाङाव दं गोदोनि मावरिया खावरिया लावखारफ्रा बेबायदि नङामोन गाननो जोंनो सि मोनामोन बिसोरो उन्दुनो सेन्देल गाननो सेन्देल मोनामोन बिसोरो बेबायदि अबस्थाजों आफाया लावखार थाबाय लावखार थानानै धाना थाबाय स्कुल कलेज फरायनो सुबिदा मोनाखै निरुपाय अबस्था जोंनि जि न' लुदों बियो आबौनि सम्पति किन्तु जेब्ला आफाया आरो आइयाबो मावरियामोन बिदिनो आइनिबो आबौआ गोरलैयावनो थैनानै लेखा फरायनो मोनाखै मावरियाजों मावरिया हाबा जादों किन्तु जेब्ला बिसोरो 45 बोसोरनि सिगां प्रभुनो 110 होजेनदों दशम मांस होजेनदों बे समाव आंनि गिर्जा साउथ बालाजार बेप्टिस्ट चार्च नोंथांमोना दाबो थांनानै सोंहैनो हागोन जेब्ला आफाया 10 भागनि 1 भागखौ पुलपिटाव हैदों दानि गिदिर गिर्जाया बे समाव गैयामोन फिसा गिर्जामोन जोंना जेब्ला फिसा गिर्जायाव हैदों 10 भागनि 1 भागखौ गामिनि मानसिफ्रा बुंबाय हो बेखौ बिदर जादोंलै आमोखा बिराद फैसा गोबां होफैदों बिदर जानो नाबायदों 10 भागनि 1 भाग होनाया मा बेखौ मिथिनायानो गैथ'खायामोन बे समाव जागरनाबो फैथ'बावाखै जागरन सुरु जानाय समावनो बेयो गैयालाबो 78-79 नि खोथा जि समाव आइ आफाया प्रभुनो 10 भागनि 1 भागखौ गथि होबोनो सोलोंबाय जोङो बिराद माइ गायोमोन बे समावहाय
लासै लासै इसोरा बोर होलांनानै जोङो दाहोनाफ्राबो साब्रै साबा जाबाय बे समाव रुवाथिफ्रा साथाम गाहाम जाहैबाय मा खालामोमोन बे समाव माइ सुयोब्ला थिंजों सुयोमोन माइखौ जोंने 1 2 3 4 5 6 7 8 9 10 नि थिंआ आलदा बे जाबाय इसोरनि बाख्रियाव थांनांगौ गय मोनो गयनि फैसाखौ 10 भागनि 1 भागा इसोरनि माबा फाननानै मोनो मैगं फाननानै 10 भागनि 1 भागखौ इसोरनो होदों बेनि आशीर्बादना दिनै जोंनियाव गोग्लैदों जोंखौ इसोरा अमासि खालामाखै मावरियानि गथ'फोरखौ जोंनो इसोरा शिक्षा होदों मावरियानि गथ'फोरखौ इसोरा लुखांदों बै समनि कन्टेक्स्ट मावरियानि बिसाफ्रा मावरिया जायोमोन दाहानानि फिसाया दाहाना जायोमोन अनजाग्राफोर खिन्थु इसोरा जोंखौ लुखांदों जोंनो जानो लोंनो गाननो जोमनो इसोरा होदों इसोरखौ दाव दाव खालामनो खाबु मोनदों नोंथांनि जिबनाव नोंथांनि नखराव इसोरनि आशीर्बादखौ नांगौब्ला दिनैनिफ्राय नों सुरु खालामदो जोंनि गेजेरजों इसोरनि महिमा जानांसिगौ अनजाग्राफोर नोंथां आरो आं जोङो 110 होयैखाय दिनै जोंनि गिर्जाफ्रा दिनै स्पन्सर खालामनो हायाखै आंथ' रायनायसैसो जों दिनै मानो स्पन्सर खालामनो हाया नोंथां आरो आं जोङो 110 होआखै दिनै जोंनि साउथ बालाजाराव 80 to 90% 110 जों होयो जोंनि 110 नि हारा गिदिर गिदिर गिर्जानिख्रुइबो बहुत गोजौआव दिनै दङ इसोरनो जों होनो सोलोंनायखाय नखरफ्रा उन्नति जालांबाय मानसिफ्रा साख्रि मोननो हमलांबाय गोरों जालांबाय बे ओनसोलाव इसोरनि आशीर्बादखौ मोननांगौब्ला प्रभुनो होनो सोलों 10 भागनि 1 भागखौ दिनैनिफ्राय सुरु खालामदो आरो आं बुंदों जोंनि बे ओनसोलनि गिर्जाफ्रा मिशनारि फाथायनांसिगौ गति गति नोङो प्रभुनो हो देग्लायनि मार्च एप्रिलनिफ्राय बे ओनसोलनि गिर्जाफ्रा स्पन्सर बाननो नोंथांमोना आवगायदो इसोरनि आशीर्बादा नोंसिनाव गोग्लैगोन दिनैनि दिनाव सोरबा व्यक्तिया दिनैसिमबो 110 होनो हायाखैब्ला इसोरनि आशीर्बादखौ नोङो लुबैदोंब्ला दिनैनि दिनाव नों इसोरजों रादायखा इसोरा नोंनि जिबनाव गोदान स्ट्रेंथखौ लाबोगोन प्रथम 110 होनायाव बिराद दिगदार जायो दै जेब्ला नोंथाङा होजेननो खस्थ' मोनो खिन्थु जेब्ला नोंथाङा होलांबाय थाबाय सहज जागोन आंबो आइ आफाया इसोरनो दान होनायखाय आं स्टुडेन्ट लेभेलनिफ्रायनो आंबो 110 होयोमोन आं कलेजाव फरायनाय समाव जेब्ला आंनो पकेट बादि 1000 हरो 1000 नि गेजेराव जेनेबा आङो 100 थाखाखौ प्रभुनो होनो रोङाब्ला बे 1000 थाखा माला माला जोबो फात्ताय मोनखाया खिन्थु जेब्ला 1000 नि गेजेराव 100 थाखाखौ प्रभुनो होग्रोबाय बे 900 थाखायानो गोथि जोबमा आसरित नोंसोरो सोमोनांगोन सोरबा 1 लाख फैसा मोनोब्ला 10,000 होनाया मामुलि नङा नों आन्थायनो बेखौ हो 90,000 जों नोङो जेरैबायदि 1 लाख थाखाखौ मेनेज खालामो बिनिख्रुइ साबसिन मेनेज खालामनो हागोन नङाब्ला मा जागोन बेमार आजार जागोन क्लाब थांगोन मालाबा माबा जागोन क्लाब थांगोन मालाबा फिसाफ्रा डिमान्ड खालामगोन क्लाब थांगोन नोंनि थाखा फैसाया जोरनाय नङा इसोरनि आशीर्बाद जोंनि नखराव थानांगोन आं दिनै नोंसिनि गेजेराव गसंनानै लिभिं टेस्टिमनि होदों गोथां टेस्टिमनि आं होदों आं गोथै टेस्टिमनि होआखै आंनि जिबनाव जोंनि नखराव इसोरनि खामानि मावनायखौ आं नोंसोरनो खोन्थादों आंनि नखराव इसोरा खामानि मावाखैमोनब्ला आंनि नखराव इसोरा बे आशीर्बादखौ होआखैमोनब्ला आङो दिनै नोंसोरनि सिगाङाव गसंनानै आं बुंनाय नङामोन बे खोथाखौ आं मानो बुंदों बे ओनसोलाव इसोरनि आशीर्बाद नांगौ बे ओनसोलखौ इसोरा लुखांबाय बे मण्डलीफोरखौ इसोरा लुखांबाय दिनै नोंसोरो राफुंसार जाबाय गोरा जाबाय बैसोगोरा जालांबाय जोहोलाव जाबाय जोंनि मण्डलीफ्रा सिखांनांसिगौ इसोरा बे जायगाखौ बोर होबाय बे ओनसोलखौ इसोरा लुखांबावनो इच्छा दङ जेब्ला जोङो रिभाइभेलनि गेजेरजों
बे बिषयाव नोंसोरो जिउ सिरि मोनगोन होनायाव जिउ सिरि मोनगोन जोंनियाव सोलायगोन जेसेबां मण्डलीफोर दङ नोंसोरो देग्लायनि बोसोराव मिशनारि दैथायहरनो हागोन किन्तु आंनि बुंनायखौ इसोरनि बायख'नि बुंनायखौ लायाब्ला जोङो लाजिनाङो जोंनि खाथियाव 1 नम्बर बालापाराया 36 नखरल' दं बिसोरो 36 फेमिलिस 6 जन मिशनारि फाथायो बिसोरो 6 जन 36टा नखरल' 40टाबो नङा 36टा नखरा 6 जन मिशनारि फाथायो बिसोरो जोंनि बे ओनसोलनि नखरफ्राबो हागोन 20 बोसोरनि सिगां बे गिर्जानि नखरफोरनि अबस्थाया दुर्बलमोन मालायफोरनि हा आदि गायनानै जायोमोन दिनै इसोरनो होनानै इसोरा लिखांबाय दिनैबो इसोरा जोंनि गेजेरजों गेदेर खामानि मावनो इच्छा दङ बेखायनो आं बयखौबो खनसे मेगन मोखिब जानो लुबैदों आङो दिनैनि दिनाव बयखौबो इसोरनि आशीर्बादखौ लाजानो लुबैदों सिद्धान्त लाजानो लुबैदों अन्नानै बयबो इसोरखौ मान होनायनि सिनस्रुबै खर' गंग्लायनि दे इसोरजों जों रादाय खानि अनजाग्रा बिमा बिफाफोर जोंनि गथ' गथायफ्रा इसोरनि बोर नांगौ जोंनि बिजनेसाव इसोरनि बोर नांगौ जोंनि जेनेरेशना इसोरजों बोर मोननाय जानांगोन बे बोरनि फुंखाया जों बिमा बिफाया जानांगोन आरो बे इसोरनि बोरखौ मोननो थाखायब्ला जों बिमा बिफाया इसोरनि बिथोनखौ जों मानिनांगोन दिनै गोबांनि गेजेराव नोंथाङा बे होनाय बिसयाव खमि जादोंब्ला 10 भागनि 1 भागखौ नोंथाङाबो थिग थिगै होनो रोङाखैब्ला दिनैनि दिनाव नोङो इसोरजों रादायखा दिनैनि दिनाव नोंथांनि जिबनाव इसोरा खामानि मावगोन नोंथांनि नखराव इसोरा आशीर्बाद लाबोगोन आरो नोंथांनि गेजेरजों इसोरनि रायजोआ फेहेर जागोन दिनैनि दिनाव सोरबा बेक्तिया इसोरजों रादाय खानो सानदों नामा आं दिनैनिफ्राय 10 भागनि 1 भागखौ गोथि आं होथारसिगोन आं इसोरखौ बेबायदि लुथिनाया थिक जानाय नंलिया आंनि नखराव इसोरनि आशीर्बाद नांगौ आंनि गथ' गथाय आंनि बिसौ बिथायनो आशीर्बाद नांगौ आं बेखौ बावथारसिगोन दिनै सानदोंब्ला नोंथाङा इसोरखौ मान होनायनि सिनस्रुबै नोंनि आखाइखौ इसोरनो थिखां इसोरजों नों दिनै रादायखा आफा धन्यबाद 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 इसोरा बोर होथों इसोरजों रादायखा इसोरा जोंखौ सहाय खालामगोन जोंनि नखरखौ बोर होगोन सोरबा दंबावो नामा दिनैनि दिनाव इसोरजों रादाय खानो सानदों आं दिनैनिफ्राय 10 भागनि 1 भागखौ गोथि होथारसिगोन इसोरा नोंथांमोन बयनिबो सायाव थानानै बोर होथों आखाइखौ बाहायफिनदो अन्नानै बे समाव जों जयै बयबो खनसे गसंनानै इसोरनाव प्रार्थना खालामनि दे इसोरनियाव जों बुंनि